खुलुमबाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन। आं दिनैहाय मोनसे ब्लग लाना फैबावलायबाय। बे ब्लगानो जाहैगोन दिनै जोंनि धोरोमारि फिरफिला ब्रह्म धोरोमनि गायसन सान हिसाबै दिनैहाय माइदांगुरि ब्रह्म धोरोम सिबिसालियाव जों सानैसो ज' जानानै बे धोरोमारि फिरफिलाखौ दिनै बिरहोनो सानदों आरो लोगोसे ससे बिबुंथि लादों जोंनि मानाव गेदेर गामिनिनो सासे दैदेनगिरिया। बेखौ नोंथांमोननो आं शेयार खालामबाय। अन्नानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। मोजां मोनोब्ला गोजोन्थों। होखांनायनि उनावनो दिनैनि बे फिरफिलाखौ आरो दिनैनि सानखौ लानानै फंनैसो गावनि गोसो गोरबोनिफ्राय बुंथिदों बेखौ खावलायबाय। आं बे समाव बारा बुङालासे जोङो दिनै बे गोथार फिरफिलाखौ ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि जय। ओम पूर्ण ज्योति स्वरूपनि जय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनि जय। ओम सरासर ब्रह्मनि जय। ओम सरासर ब्रह्मनि जय। ओम बे समाव आङो दिनैनि हाबाफारिखौ लानानै एबा फिरफिलानि सोमोन्दै फंनैसो दिनैनि बे फिरफिला उरायहोग्रा बिरहोग्रा आफाखौ फंनैसो बिबुंथि लानो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। गोजोनबाय। जोंनि माइदांगुरि गामिनि ब्रह्म मन्दिरनि लांगोनायाव नुजाथिफैनो हानाय जोंनि माइदांगुरि गामि ब्रह्म समाजनि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन मावथि फारिया बाबामोन। दिनैहाय 1 सेप्तेम्बर ब्रह्म धोरोम आफादनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गायसन सान होननानै जों बयबो मिथिखागौ जे दिनैनि दिनखौ जोङो दुलाराय आसाम हादोर नाङैनो ब्रह्म धोरोमारि भक्त आइ बाबामोनहा गाव गावनि मन्दिरनि लांगोनायाव बे जोंनि फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय बिथोन होनाय बादि जोंबो दिनैहाय माइदांगुरि ब्रह्म मन्दिरनि लांगोनायाव दिनैनि जोंनि ब्रह्म धोरोमनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनाय जाबाय। जों बेखौनो बे सेप्तेम्बर दानखौ जोङो बोसोरफ्रामबो बेबायदिनो फिरफिला बिरहोनानै जोंनि ब्रह्म धोरोम आफादखौ जोङो मान खालामो। 1975 मायथाइनि 1 सेप्तेम्बर खालिनो आथिखालाव थानाय ट्राइबेल रेस्ट हाउसआव बै समनि मन्त्रि जनकल्यान मन्त्रि उत्तम चन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे आफाद जादोंमोन। बे आफादाव दुलाराय जोंनि आसाम हादोराव थानाय खना खनला जायफोरनिखि ब्रह्म सिबियारिफोर बिसोर ज' जानानै मोनसे आफाद खुंदोंमोन। बे आफादयावनो दुलाराय उत्तम चन्द्र ब्रह्मनि आफाद दैदेननायाव मोनसे आफाद जालाङो। बे आफादाव जोंनि जगेश्वर ब्रह्मखौ नेहाथारि आरो जादब ब्रह्म दैमारि होननाय सासे सुबुंखौ आफादगिरि महरै फाथिनानै नेक्स्ट बोसोर जिथुनाखि 1976 मायथाइ
무솔पु라고 जानाय 22-26 धेमाजिनिमोन बिथाङा थिग बेबायदिनो रबिराम ब्रह्म बिथाङा गवालपारानिमोन बिथांखौ लेङाइ आफादगिरि आरो जगेश्वर ब्रह्म लखिमपुरनिफ्राय बिथांखौ नेहाथारि फालिदोंमोन। बेनिखायनो बै 1 सेप्तेम्बर दिनखालि दाजेननाय ब्रह्म धोरोम आफाद गायसन सानखौ जोङो मोनसे गोथार महरै आबुं हदौ ब्रह्म धर्म परिचालना कमिटि मुङै जों मोनदों आरो बिसोरनि दैदेननायावनो जोङो दुलाराय भक्त ब्रह्म भक्त बाबाफ्रा जोङो मोनसे गोख्रों आफाद लादों। जोंहा गेरुवा गाबनि मै गाबनि मोनसे ओम सोदोबजों लिरनाय दङ। जों बयबो मिथिखागौ जोंनि इसोरनि गुबै गोदै मुङा जाबाय ओम अ उ म सोरजिगिरि खांगिरि आरो लांगिरि। बेखौनो जोङो गोथार मन्त्र हिसाबै जोङो ब्रह्म धोरोमफ्रा गोबाना लागासिनो दङ आरो जोङो बेबायदिनो धोरोमखौ आवगायलांगासिनो दङ। बाबामोन जों दिनैहाय गोथार फिरफिलानि सिङाव जोङो आरो खेबसेबाव ब्रह्म धोरोमनि गोसारनाय ब्रह्म धोरोमनि फोसावनाय ब्रह्म धोरोमनि बोसोन खान्थिखौ आरो खेबसेबाव जोङो सदबांसा लानानै दिनैनि बे गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोनायनि थाखाय आं बाबामोनखौ साबायखर बावनानै आंनि बे सुंद' बुंनायखौ एसेयावनो थुंगे होबाय जाबाय। गोजोन्थों। ओम। बयखौबो गावजों गाव मान लालायनानै बेनिफ्राय एसे लामाखौ लाइनखौ सिखायथारो ओम। होमबा जोबथ'बाय नङा होमबा?